Saya kok ini nih. Ayo kugen jangan. Jangan gini soalnya dah. Enggak beresah ke. Saya jangan. Itu dia bapak putus mula baik saya. Saya labai nanti sudah lapan lagi. Kintu kuzangnya aja slim jangan nih sengok kustur katra jangan kami cabe. Mi kap genang man spraje rehe katra kustur jangan kami cabe jere mona. Kustur beda. Jere mona. Sama. Sempurna. Jeng pra mi kap dapu apa ludu kah. Mona. Good morning. Saya जाहैबाय मा न'निफ्राय ओंखारनो गोनाङा 6:30 ओमफ्राय 7:00 बिसोरो मनालिसा मोना रङिया सफैगोन नालाय थ' ओमफ्राय आङो सिखारनो गोनांमोन 6:00 ओमफ्राय बोरैबा उन्दुसनफ्लांनानै ओमफ्राय दा सिखारबाय नै 7:00 बारलायलायबाय सिखारनाया ओमफ्राय दा जा हाखु दाखुना दा रङियाव थांगासिनो ओमफ्राय सिस्टारजों बिश्वजों दा बिसोर ससे फैसिगोन ओमफ्राय दा मनालिसा मोनखौ लायनो थांगासिनो दा बिसोर नेगासिनो रङियावहाय बेखौनो लायनो थांगासिनो जों दिनै थांगोन तेजपुराव थांगोन नालाय भालुकपं गाबोननिफ्राय शुट दङ बेखायनो थांनो ओंखारदों थ' दा जों थांफिनगासिनो रङियानिफ्राय नै बिसोरखौ लानानै फैबाय आङो इउटिउबार जोब नै हि गाइस beta mana toto gari ni mabaya kontaya piknik jan थांगासिनो दं मालाय बगा मोनसेयाव लारि जा इन्टारेस्ट ओमफ्राय निर्मलखौ लिंहरबाय नोंसो आरो माबायालाय बिलिफाङालाय मा इमान गिदिर बेगालाय गार' बेगा लांनो केमेरा आन्था लांनाय को गैखाया केमेरा आन्था लांबाबो दिगदार जागोन ना ओमफ्राय नायनि मा दङ केमेराल'सो ओमफ्राय प्राइमालाय इमान गिदिर बेग लायो नोङो माल दोङोमोन बख'जोबना दारियालाय मा सैमा सोलाजोबगोन नामाखो गैला नामा दारिया केबल दङलै केबल नांलालै नाङालै दङ मेम'रिया हर 40 जिबिसो दोन लिरमुला खोमाना हरबाय माखो मेम'रिया फैसा बियाखै 277 MBPS मोन फैसा बियाखै अनलाइनाव दा 1000 खिथिदो गैया बायनो नानै 270 मादो बेनिफ्राय निर्मला ब्लगखौ नायगोन इबोरना ए मेरो मानो मेम'रि खोमादो नोङो सैमा इटु गदि बिचा र जागोन अरे फैसाफोरा हर आए Papa iman dua bisa. Cuma kesini. Apa re? Sana serang sering kita. Iman di kusra order. Basi order. Hey. Enak deh. Lens ku buka langsung itu nang muncik nang lade. Lens kalang white kena. Bisa kelang. Coba. Kodian juga langsung ini sana nih. Nah. Ini tarik ini kecil deh. Ada malah tangan nunggu. Malah tangan. Nain jelek. Ini timun sama di semua. Moनसे जिनिस फैगासिनो ओरै थांगोन आरोना दा जों जा एक्साइटेड नायनो थाखाय नोंथांमोननो देखायगोन दसेनो देखायगोन बिराद एक्साइटेड इसनाव दङ आब' माबायाथ' दैमुआथ' नायनो थाखाय ओरैबायदि रेडि दा नायनानै खदै गलायलायगोन दा मानसिया नायबानो जाबाय बिराद मोजां बुस्थुनो जों बेखौनो नेगासिनो दं नोंसोरबो नुगोन नायनानै ओमफ्राय खदै गलायलायगोन नोंसोर जों गल'गथ'नो बिराद गिदिर एम्फौ सुमु नायबानो जाबाय नुगोन र' दसेनोथ' फैगासिनो दं एम्फौ सुमु औ दैमु रेडि दा नायनो लोगोफोर रेडि जादों जों जे बुस्थुखौ नेबाय थादोंमोन दा बे बुस्थुआ सफैबायानो नोंथांमोनाबो नायदो
नुबाय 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 बरिया मानसि गाखोग्रा दंबावो ओंखायनो ट्रेन नुवासो दा तेजपुराव नुबावगोन तेजपुराव सोरबा बोरैबाबा आं बारा रायलायनाय नङा हजों थांनानै आंनिबा ट्रेन हिनजावसो नायगौ नङा बोरैबा आं हजों थांनानै बांद्राय रायलायोबा हजोंनि मानसिफ्रा जोंनि मानसि होनना लाखिनो हागौना ओंखायनो रायलायजानाय नङा हजों थांनानै खुलिदो फाग्ला दे थिखोदो लासैनो सासे आं थिखोनानैसो जादों होननाय थिखोहैनांगौब्रा आयु इन्डिया पाकिस्ताननि बर्डार बारनाय बायदिसो मोनलायलाङो ट्रेन गेट खुलिबा थाव सोग्रोनोसै बांद्राय नङा 610 थाखाल' जायोलै गाबोन प्रडिउसारा सोखागोन मा टेनसन 610 8569 दा सफैबाय अरां सारियालि ओमफ्राय दा जों थांगोन सिदा तेजपुर बेनि उनाव मोनगोन जोङो धेकियाजुलि तेजपुर 44 किल'मिटार दा जों सफैबाय धेकियाजुलि टाउन सिखारदो ओइ मोनबाय तेजपुर मोनबाय नै नै लामायाव सैस नामा ओइ मोनबाय नो तेजपुर नोंनो फाग्लिसो दासिम बुख्लायनोसै खुगाया बेसेबां सिदा दं थाम्फैया माब्रैसो हाबबायमोन दासिम दा जों माबा मोनसे जाना लाग्रोनोसै नै अन्नपुर्ण हटेल रेस्टुरेन्ट नङा रेस्टुरेन्ट बेहाय जानोसै जोङो उखैबाय बिरादनो उखैबाय अब हम भी अटक करते हैं जाखांबाय दा थांसै एक्टरनि न'आव ओंखाम जाहैबावनांगौ फैयै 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 बेनो जाबाय मिशन सारियालि Cucu kor. Halo. Halo. Abang kini asal kon. Halo. Halo. Bakal kan mitri mah. गावसिनि लोगो होननानै ओमफ्राय अबे जायगायाव भालुकपं भालुकपंआव मा फैयो भालुकपंआव मैदेरसो फैयो भालुकपंआथ' दस्राव आलासबाय जानायजोंसो देहा नोंना किन्तु देहाया बिराद थिगखा दे जादे लाजिनाङा आरो निलाज बायदि जा
앨범 मोनसे गागासिनो नुग्लायखायो मालाय ओंखायनो मबाइलखौ फाननो नागिरदों सोरनो फाननो नागिरदों इलाय मनानो मनानो बुख'नायाखै गेसाव बुंगोना माथो सायाव गेसाव कुकार ओइ जा पलटु गेसाव बुलि गसे सना सनानोलै थैसिगोनसो आङो मा होनबावनांगौ दा जों जाखां लोंखां थांगासिनो रिजर्टआव मा नाममोनलै नामेरि थिंजाय नामेरि माने भालुकपुंजों थांथों जोबथा नोंसोरो जागोन जादों दा जों जाखां लाबायनानै स्टुडिअ लाबोनो नागिरो खिन्थु गोजाननि हाजोआ स्लिम जानानै सिङाव खुथ्रु खाथ्रा जानायखौ मिथिया बे मेकआप गोनां मानसिफ्रा जे ओरैहाय खाथ्रा खुथ्रु जाजोबो मिथिया जेरै मना जोंखौ नाय जोंफ्रा मेकआप दाफबाबो लोदोखा मनायाखौ मोजां गोसो होनानै खोनासंलाय लास्टाव नामला ओइ जाम्बा सिङाव गाखोनो हाया नोङो हनै सासेल' दङ फारसेथिं It's okay ब्र दा जोङो एक्टरनि न'आव ओंखाम ओमफ्राय अमा बेदराबो ओइ मा होनो लाइ ओंख्रिनि सिङाव दोनखोमालायनायमोन ओमफ्राय दैमुआव एल'नानै दुनोसो मोनजिदोंमोन फार्स्टआव सानबाय आङो मा होनो मांखौथ' खालि एटा दिसे होनबा बाहा दं सानबाय आङो बेदरा मोनसे होदों ओमफ्राय बाहा दं सानबाय ओमफ्राय दाना लाइजों आलुजोंबो सङो आरो सानबाय आं नायबाय ओमफ्राय दाना उनाव आइ मा बिदिफोरबायदि नुखोसाना दांबाय बेदरसो साला जा गोलाव बेदरसे होदों होननायखाय बे प्लेटखौ नायदोंमोन प्लेटखौ दाउसो बिलाय अमायानो बोरै सानदों आरो ओमफ्राय दादालि सारा होनदेरना होथारबायबोलै ओमफ्राय आं होनबाय माने ओमफ्राय आंबो दैमुखौ लाइ भाजानिफ्राय बरनायखौ नुनानैसो ओमफ्राय आंबो नायबायब्रा ओमफ्राय लिसानाबो नुबावाखैमोन ओमफ्राय जियानो जा दाउबो अमाबो जाखांनानै दा थांफिनगासिनो माबायाव माने लकेसनाव थांगासिनो आरोना दिनै शुट जाला गाबोन शुट लागोन गाबोननिफ्राय ओइ मोसौ ओमफ्राय दा थांगासिनो दा नायबाय थादो Bhalukpong 36 Nechifu 85 Nechifuआ भुटानसो जागोन दा अरुणाचल जागोन मा होनो मांकिफोरनो माबा होदों ब्रेड एल्टो नामेरि नेशनल पार्क एंड टाइगर रिजर्व सरकारि टाइगर बिल्डिं जों दा लकेसनाव सफैबाय नायदो एयारटेलालाय डेन्जार स्पिड नाय स्पिडखौ नायलाय 500 600 जिउआ काटासिनसो जानानै थाबाय जिउआ काटा जाथाराखै र' जोंना बेहायनो थानो गोनाङा दिनै रुमा जा मोजां नै नायदो सिंगेल बेड टेंशन नट बिन्दास उन्दुनो हायो नामेरि नेशनल पार्कआव आरो नै ओमफ्राय दा मनालिसा मोननि रुमखौ नायनि मालायसो दैमु हाप्पा होननोबो दं माथो मा स' दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबबाय जों दा थांगासिनो आलासि जानो बाजैमोन ना स' बाय बाय गाबोन लोगो मोनसिगोन